नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर जों दा तामुलपुर दंपार नामा मोजां मिथिला आं गामिखौ बेयाव मोनफैबाय आरो 3rd नाम्बार पेन्डेलनि थाखाय जों दा रुमाव थांसै लोगोफोर बेनो जोंनि रुमाहाय जों रुम मोनबाय दा रेस्ट खालामसै आरो दुगै लोबैनो माने जोङो फुङावनो ओंखारबोदों नालाय 12:30 जाफैखाबाय रुम मोनफैगौ मानि दा जों दुगैना रेस्ट लानोसै लोगोफोर मोनाबिलिनि जोंनि थानायनि खाथि खानालाय नै अनसु लाना फैदों जों सानैबो दसे हाबफैबाय आरोना अनसु मोनबाय हा बिकु ओमफ्राय गेजेरनिया अरिय ओइयो लिसि माथाम माथाम जि आराम आराम किउट किउट आं मासे लांगोन दे फिसा जाहो जों थानाय न' खाथियावनो अनसुमोननि न' नालाय बिसोरनाव दसे बेरायफैबाय बिसोरनि सैमाजों दसे गेलेबाय आरोना आंदो सैमाफ्रा बिराद गोमोन जायो मानोना जोंहाबो न'आव सैमा दं नालाय बिराद किउट किउट आरोना मोनाबिलिनि जोंहा मेगि साहा दावदै जाबाय बेनिफ्राय जों दा रुमाव थांफिनलायनोसैलाय आरो थ' लाना खारसै जोंहा जुलि लाना खारसै माथामखौबो मोनफैबाय जों थानाय न'खरनि बाजैया जोंना दालि पटल फ्राय ओंखाम दाउ एवना मोजाङै जाबाय थेंक इउ बाजै मानोना जोङो मैया हरनिफ्रायनो जेबो जायाखैमोन दिनै सानसेबो बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरोना बाजै जों थानायमोननि नानि बाबु जि गोमोन जाबाय जुरिदो जों जाखां लोंखां दसे जिरायबाय दिनैथ' गेपमोन दिनैनि दिना बिदिनो थांबाय लोगोफोर औ गाबोननिफ्राय जोंना स' दं नायनोसै गाबोन दिना माबायदि थाङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो लाखिबाय आरोना लोगोफोर गुड नाइट बाय बाय